थुलुंगा मोनो बिनि थाखाय जों बे आयदाखौबो लाफादों। बेखायनो दायो जोङो बिथांमोनखौ बरायनो आखायाव लाबाय। दायो जों फार्स्टआवनो बरायनो आखायाव लादों। जों दायो डाइरेक्टलि साबाखौ खनसेयैनो बरायगोन। बरायगिरिफोरखौ खाथियाव थांनो थाखाय खावलायबाय। दायो जोङो डिभिजन वाइसै खोन्थाहरनोसै। फार्स्ट डिभिजनाव अनसुमा मसाहारि, सम्पा बसुमतारी, नितेन ब्रह्म, ममता ब्रह्म बिसोरो सेकेन्ड डिभिजन। एन्ड थार्ड डिभिजनाव रैसुमै ब्रह्म। बिथांमोनखौ खनसेयैनो बरायगोन बेखौ बुंहरनाय जाबाय। आखाइ खबनानै हो बयबो। दायो जोङो फरायनायनि सोमोन्दै जोंहा उत्तम ब्रह्मखौ फंनैसो बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि खुंफुं आफादनिफ्राय।